Oke, बेबायदि लकेशनखौ नोंथांमोना सोर मोजां मोना जानो जोङो बै हाजोआव थांसै आवगायलांबाय थानि चलो दानिया जोङो बयबो हाजो फारसे आवगायनो सानदों मोतला बियो आलु गेसाव जों दानिया हाजो फारसे आवगायगासिनो बेसेबांबा गोबाव जाबाय नोंखौ लोगो मोनैया नोंनि अननायखौ नागिरै नागिरै फाग्लासो जाबाय आं थेंक इउ लामा अवस्था गैया लागाव बागान गेजेराव सफैबाय जों बयबो दसे लोगो सासे बावदो दानिया जोङो जायखौ नेदोंमोन बेखौनो लोगो मोनबाय आरो बेथिं आरो नैबेथिं जोङो दानिया आवगायलांनोसै हाजो फारसे हाजोखौथ' नुला नैबेथिं बेसेबा गोजान जों मोनदों नायलां सेन्टार टार्निं गोजोनपुर लकेशन गोजोनपुर गामि 2 नम्बर 1 नम्बर सौ स्टे टिउन थांगासिनो दायो सफैबाय माइनावस्रि सेन्टार माइनावस्रि सेन्टार जोङो दायो हारिनि गामियाव थांगासिनो सासे लोगो लांफाबावनांसिगोन Makanya ang kantas mo karena baik itu kita kasih wala दायो जोङो हाबफैदों बड'लेण्ड जोमावनि प्रडिउसारनि न'खराव जोङो बेयाव हाबफैबाय सिस्टारा जोंनो साहा जुगायबाय दानिया जोङो साहाखौ लोंनोसै खब जादो रायखस थाव जोब्बाय बयबो दानिया थाव सोदों ग्रोम ग्रोम हाफ टाइम गैला थाव सोजोब्बाय जों खालि खालामलांबाय दुंग्रा सुग्रा दखानाव दं उफाय गैला बे नुनाय जायगायानो जाहैबाय आबै सेन्टार जों आबै सेन्टाराव हाबथ'नाय जानाय नंला जोंनि टारगेटआ जाहैबाय हाजो बेनो आबै सेन्टार हाजोखौथ' नुहुरहांदों जाहैबाय नोंथांमोन बै नुहुरनाय हाजोआवनो जों थांगासिनो नाथाय गेजेरानो नाङाखै हानायाबो सहज नङा दै दा गेलेदों जों डेन्जारखा जोंबो होगासिनो गासला गोसोखौ नोङो होबाय
बायदिसो जाबाय नोंजों गारजानानै मोनथारदोंसो दे हाजोखौ खाथि खाथि बारा गोजान गैला बर' गामिनि गेजेराव हाजो जिं जिं जोङो दा सफैसिगोन गोबां गेदेर बर' एरियाखौ जों गारनानै दायो हाजो जिङाव सफैदों हाजो खाथियाव सफैनायखाय अके बेबायदि लकेशनखौ नोंथांमोना सोर मोजां मोना जानो स' जोङो बै हाजोआव थांसै आवगायलांबाय थानि चलो नालि नै बोरै जामिनदार ब्रादार बिथांखौ जों लोगो मोनबाय जालां सेन्टाराव जोङो दायो थांबाय थानोसै लेट्स गो बियो जाहैबाय जालां सेन्टार जोंनि ढेकियाजुलियाव जालां सेन्टार होनब्ला जोबोद नामजादा समायना रमायना बर' गामिफोरखौ जों गारबोजोब्बाय दायो जोङो हाजोथिं दावगासिनो हाजो जों दिनै ब्लगिंआनो हाजो नायनोसो आरो हाजो बेरायनो हाजोआवसो थांगासिनोखा जोङो बेनो जोंनि समायना रमायना स्वrgwpuri हाजो हाजो गुदियावबाबो बर'फोरा बोरै संसार जानानै दङ बेसे गोजोन दै बोहैनाय दानि जुगाव बिदि दै बोहैनायखौथ' जों मोननोनो हाला जों थांगासिनो चलो बेथिंबो हाजो बेथिंबो हाजो बेथिंबो हाजो बेथिंबो हाजो थांगासिनो जों हाजोनि गेजेर गेजेर swrgwpuri बोरै नांदों नोंथांमोना नोजोराफोरखौ जों सफैबायानोसै लामाया बिदिसो जाबाय जोंखौ राहा गैला सालायदो बेयाव दै दङ हाजोनिफ्राय गुसु थान्दा जिरि जिरि बेनो जाबाय swrgwpuri हाजो नाइटिंगेल सिस्टार नै नोंनि डार्लिंआ नायना ला जामिनदार ब्रो